नाखि नबजितनि थाखाय गासिबो मोजां खामानि माव गाइस मिथिबायना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आसा खालामनाय थाबाय आं फंनैसो खोथा बुंनायखौ नोंथांमोना बुजिब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय जानला मेला भिडिअखौसो नोंथांमोना शेयार खालामनो हायो नाथाय बे भिडिअआ इम्पर्टेन्ट बेनि थाखाय बेखौ नोंथांमोना बिराद शेयार खालामनानै हो मिथिबायना गाइस आं बिराद रागा जोंनानै बुंदो बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना आसा खालामबाय आं मिथिबायना गाइस जे आं हारसायाव बुंगोन दिनै मिथिबायना जे तहन्ते कि बेया पाय कि इकु पाय कि इकु नापाय মই এইবিলাক ইকু নাযাও ইকু কবলৈ নাযাও বা কমেন্টত কিবা এটা রিপ্লাই দিব আছে যদি ফেস টু ফেস রিপ্লাই দিবি আৰু মই ফেস টু ফেস আৰু রিপ্লাই দেখি দাম এটুৱে কও যে থাম্বনেলত চাই পেলাই আপোনালোকে অলপ হলেও বুজি পালে হ'ব কিয়নো তেনেকুৱা কৰিব নালাগে শুনিছো নবজিত নাৰ্জাৰীক যে ভোট দিয়া এটো নাম্বাৰটো কেলে চেঞ্জ কৰিব লাগে কোন হয় বে কোন হয় কোন হয় তেনেকুৱা কৰিবলৈ কোন হয় এনেকুৱা কৰিব নালাগে যে এমান যদি দম আছে যদি পাৰ যদি নিজৰ লৰা বা ছোৱালীক তেনেকুৱা শিকা আৰু তেনেকুৱা বনাবলৈ চেষ্টা কৰ যে বেলেগক ফেক এইবিলাক নাম্বাৰ দি পেলাই ইকু লাভ নাই তন্তৰ শুনিছো लोगोफोर आं बुङो बे भिडिअखौ जेसां हायो शेयार खालाम जे बेसोर जाय फेक निउस लाबोदो आरो फेक नाम्बार लाबोदो नैबे बिथांनि खर' मेलेमाव हाबनानै गलि जोबथो मिथिबायना लोगोफोर जे তেনেকুৱা কেতিয়াও নকৰিবে যে ভুলটো এনেকা কৰি পাইছো বুলি ভাবিছ নাকি আৰে কুকুৰ হয় নাকি বে কুকুৰ হয় তো কোন কুকুৰ হয় তেনেকা ফেক নাম্বাৰ দিবলৈ চালা এটা সৰু লৰা পোৱালিৰ কাৰণে তেনেকুৱা যে লাজুকা কাম কৰি তন্তে কি কাম পোৱা নাই সালা চুটিয়া টাইপৰ মানুহ কোন ৰিপৰ্টাৰ হয় বে তই নিউজ দিয়া কোন এইবিলাক কোন হয় এইবিলাক কাম নাই তেনেকুৱা কৰি কিমান দিন খাবি আৰে পাৰ্সোনাল নিজৰ বেটাক নিজৰ পোৱালিক তেনেকুৱা বনাই পেলাই নিজেও ফেমাস হ'বলৈ চেষ্টা কৰ যে বেলেগৰ নাম্বাৰটো ফেক দি পেলাই তেনেকুৱা যে ভাইৰাল কৰিবলৈ নালাগে যে এটা লৰা পোৱালি কি কছাৰী লৰা পোৱালি কি হাৰুৱা বলে আপোনালোকে তেনেকুৱা কৰিছ নেকি তই তই কুত্তা তই হয় সুট মাৰানি মই ডাইৰেক্ট ফেস টু ফেস কৈ দিও মই এইবিলাক কাকো ভয় খোৱা কৈ একো মাইন্ডত একো নখমাইবে মই কাকো ভয় নাখাও আৰু যে এনেকা কথা কিতিয়াও মানে ফেক নিউজ কিতিয়াও নিদিবি ভুলটো নিদিবি যে তোক মই চাই আছো বহুত দিনৰ পৰা চাই আছো কিন্তু তেনেকা ফালতু ফেক নিউজ আনিব নালাগে যে পাৰিলে নিজৰ ফেস দি ৰেবেল ফেস দি প্লাই লৈ আনতে ফেক সুট মাৰানি কোন হইবে তই তেনেকুৱা এনেকা ফালতু কৰিব নালাগে নহয় आरे मा लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायबाय थादों नामा बे भिडिअखौ जेसां हायो लोगोफोरनो शेयार खालामनानै हो आरो लोगोसे जेसां हायो स्टेटासफोराव लिंकखौ होजोब आरो फेसबुक इंस्टाग्राम गासैयावबो शेयार खालामनानै हो जाहाथे बे जाम्बानि खर' मेलेमावहा हाबैथो बे आं बुंनाय खोथाया नोंथांमोना जुदि मोजां सानोब्ला नबजितनि थाखाय मोजां सानोबा बे खामानिखौ माव मिथिबायना गाइस आरो लोगोसे 26 आव नबजितखौ जेसांनो हायो गासैबो शेयार खालामलायलाय आरो फन मिस कल मोनसे हरला जोब मिथिबायना गाइस मानोना जोंनि बर'आव नैबेबायदि सासे देरहानो नागिरबा माने गुबुन हारिया हेंथा होनायावहा अस्ताद मानोना बिसोरो जोंनि बर' हारिखौ जौगानायनिफ्राय दावगानायनिफ्राय गाहायाव खालामनो नागिरबाय थायो তেনেকুৱা किटियाव नाभाबि শুনিছো তেনেকুৱা किटियाव नाभाबिबे जे नबजित नार्जारीया নিজৰ জান দি প্লাই নিজৰ কিবা কিবি দি প্লাই এনেকা কষ্ট কৰি প্লাই তেনেকা কাম কৰি আছে তেওঁতে ভিডিঅ' বনাইছে আৰু তেহতক যদি এনেকা যদি চাই পেলাই তেনেকা ফেক নাম্বাৰ দিয়ে কুকুৰ হয় নাকি বে কুকুৰ হয় সালা বুৰবক কুকুৰো তেনেকা কাম নকৰে শুনিছ না কুকুৰো তেনেকা কাম নকৰে তোৰ মাথা দিকু নাই তোৰ ঘৰত কি লৰা ছোৱালী নাই না কি বে তোৰ ঘৰত কি লৰা ছোৱালী নাই তেনেকা ভুলটো কাম নকৰিবি বুজিছ না लोगोफोर आं फंसे खोथा बुंनि बे नोंथांमोना जाय नाम्बाराव मिस कल खालामनो होदो बे नाम्बारखौ एसे मोजाङै नायनानै ला बिनि उनावसो मिस कल खालामजे जाहाथे जानला मेला खालामहरना बिथांमोना फेक नाम्बार होदो आरो फेक नाम्बार खुलिनानै होदो नबजित फंबायानो एसेबां दुखुनांथाव बेबायदि खस्थ'यै गावा एसेबां जौगानो नागिरगासिनो आरो बेलेग मानसिया फैना बेलेग हारिनि मानसिया फैनानै नैबे बिथांखौ गाहायाव गादबनो नागिरदो माय फेजेननो नागिरदो लोगोफोर मिथिबायना गासैबोथ' मिन्थिखाबाय जानो हागौ आरो जाय इउटिउबारफोर दं गासैबो बिनि सायाव भिडिअ मोनसे लाबोजोब मानोना बिथांनि सायाव मोनसे भिडिअ लाबोजोब मानोना अब्ला बिसोरनि खर' मेलेमाव हाबैजोबगोन मिथिबायना गाइस बिसोरनि खर' मेलेमाव हाबैजोबगोन बेबायदि मानसिखौना बेबायदिनो खालामनांगौ मिथिबायना गाइस बेबायदि मानसिजों जों सिरि थानानै जेबो लाब गैया जाय इउटिउब चेनेल दङ नोंथांमोना गासैबो भिडिअ बानाय बेनि सायावहा बेफोरसो निउस आपडेट खालामनाय होननानै बुङो गाइस मिथिबायना बेबायदिखौ गासैबो भिडिअ बानाय आं आखाइ खबजोबो नोंथांमोननिसिम मानोना जोंनि बर' हारिया सासे जौगानो नागिरबा गिदिर जानो नागिरबा माने बिथांमोना गादबनायावहा बहुत एक्सपिरियेन्स दङ बिसोर बेबायदिनो खालामखानो नागिरो जोंनि बर' हारिखौ एसेबो नायनो हाया बिसोरो मेगन थाइसेजोंबो नायनो हाया मानोना बिसोर बहुत सायावल'सो मिलि जुलि थायो सिं जे बिराद हामा बिसोरनि गोसोआ लेथ्रा गियाना लेथ्रा जोंनि बर' हारिखौ माबायदि फेजेन होनो हागोन जोंनि बर'खौ माबायदि गादबनानै आथिं सिङाव दिननो हागोन बेबायदिसो नाजाबाय थायो बिसोर मिथिबायना गाइस माने ओरैनो बिसोरो लोगो जाफ्लायो सायाव लोगो जाफ्लायो बाट बिनि उनावहा जेबो गैया गाइस स' गाइस आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय जे दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां नाङोब्ला गासैनोबो शेयार खालामजोब
बिदिब्ला लोगोफोर बाय बाय मिथिबायना गाइस आं बिराद रागा जोंनानै दं बाय बाय गाइस